Sina Kona Bia Bathau Gutumni Hirimba Bathau Tansalini Sonati Maite Furbo Palineko, Meher Ganangai Kumfundang. Be Paliteo Asamain Apani Bungtigiri, Biswajit de Mariaba Bahagaladangman. Mokona Ganangdi Sina Kona Bia Bathau Gutumni Hirimba Bathau Tansalini Sonati Maite Furbo Palitaini, Somau, Bathau Doramni Sel, Guare Sauralenezai. Be Sauranaini Sayona Gautumni Bibangiria, Kaurangirini Sigo, Mabunda Pimitinalani. Be Sauramelni Gezerjeng. Dolarai Bathau Gautum Sina Kona Biab Gautumni दैदेननायाव सामलायनायाव सावरायमेलनि आयदाया जोबोद गोथौमोन बेनो जाबाय बाथौ धोरोम आरो सान्थौ बाथौ रिलिजियन एन्ड फिलसफी दा बे सान्थौनि गोथौ बाथ्राफोरखौ जोंनि सावरायगिरिफ्रा गुवारै सावरायनायनि गेजेरजों जोंनि खोनासंगिरिफोरनो एबा जों बयनोबो मोजाङैनो फोरमायनानै होबाय बिजिर आरो बेफोरबायदि आयदाया जोबोरैनो गोनांथार मानोना बाथौ धोरोमखौ जोङो गायसंनायनि उनाव बेफोर आयदायाव आखाइ होनाय जादों बबेबा जायगायाव बिनि सोमोन्दै एसेबो मिथिया जायनि थाखाय दिनै सिना खना बे आन्चलिक बाथौ थानसालियाव बे आयदाखौ लानायनि गेजेरजों एसेब्लाबो फोलोमनानै होनो हादों होननानै आं सानो आरो मोनसे क्लेरिफिकेसननि थाखाय बा गोथौयै सोंनाय फिननायनि गेजेरजों गुवारै बाथ्राफ्रा आरोबाव गेवलांसारगौमोन नाथाय समनि आंखाल बे समनि आंखालनि थाखाय बेफोरबायदि हाबाफारिखौ दोननाय जायाखिसै जोंनि सावरायगिरिफ्रा सावरायनायनि गेजेरजोंनो आरो जों सुंद'यै बिबुंथि लाखिनायनि गेजेरजोंनो फोजोबनाय जादों थेवब्लाबो जोंनि बाथौ सिबियारिफोरनि गेजेराव बे मेसेजआ थांगोन दानि बे ससियेल मिडियानि गेजेरजों बा जोंनि टिभि मेसेज बा बिदिनो वाट्सएपनि गेजेरजों बेफोरबायदि मेसेजआ थांगोन होननानै आं मिजिंथियो बेराफारसे जों नुनो मोनदों दिनै जोंनि बाथौ हारिनि माखासे सेंग्रा सिख्ला लाइमोनफोर जायफोर दङ बिथांमोना खिन्थु बाथौनि जि खान्थि नेमफोर दं बेफोरखौ मानिनायखौ नुवा बेनि जाहोना मा होननानै सानो बेयो जोंनि फोसावनायनि आंखाल होननानै आं सानो फोसावनायनि आंखाला बेनो जोंहा गामियाव बाथौ थानसालि गैया आरोबाव जोंनि बेफोरबायदि सावरायमेल जाया आरो बेफोरबायदि धोरोम आफादनि गेजेरजों मबिलाइज जाया फोसावनायनि लामा साबसिन हामसिनै लानांगोन अब्ला फरायसाफ्रा बुजिनो नाजागोन मिथिनो नाजागोन आरो गोसो गोथारै आजावनानै लागोन होननानै जों मिजिंथिनो हायो बेबायदि प्रग्रामाव बाहागो लानानै गोजोननाय मोनदों खारन धोरोमनि बागै गोथौ खोथा बाथ्रा सावरायनांगौ दङ बे बागै सावरायनाय जादों आं खोब मोजाङै बेबायदि सम मोनाखै अब्लाबो गुसुं समनि मादावनो बेखिनि आंनिफ्राय जिखिनि मिन्थिनाय आंनि गियानाव जिखिनि दङ बेखिनिखौ आङो रायजो राजानो फोरमायना होबाय इयुनाव खाबु मोनबावब्ला आरोबाव बेबायदि साबसिन बुंबावनो हागौमोन नाथाय बेखिनि समाव एफाबां फिलसफिनि खोथा बाथ्रा बुंजोबनांगौआ गोरलै खोथा नङा मानोना बाथौ फिलसफिनि खोथाया बहुद माने गोथौ आरो बेनिखायनो जों नुनो मोनदों जोंनि बर'नि माने लाइमोनफोरा माने बाथौनि जि नेम खान्थि बेफोरखौ मानिना सोलिनांगौ जायनि थाखाय माने अलसिया जादोंमोन औ नंगौ माने मानिनांगोन आसलथे जोंनि लाइमोनफ्रा गुबुन फारसे गुबुन लामाजों आगान सुरनायखौ जोंबो नुबोदों बेनिखायनो बाथौ धोरोमारि गौथुम बा जोंनि बिमा बिफाफ्राबो जोंनि लाइमोन बिथांमोनखौ नैबेबायदि धोरोम आफादफ्राव लाबोनानै गामिनि थानसालिफ्राव बाहागो लाहोनानै बे फारसे जोंनि धोरोमजोंबो जे गुबुन धोरोमनि लामाजों थांनानै जेरैबायदिहाय देथला माला जानो हायो बेबायदि जोंनावबो जे बे खाबुआ दङ बे बाथ्राखौ मिथिहोनांगौ दं आरो बेबायदि मिथिहोनायनि जि खाबु नांगौ बेफोरबायदि सावरायनांगौ दङ आरो सावरायनायाव बाहागो जुदि लानांगौबा जोंबो बाहागो लानो हायो आरो जों बायदि मिथिनाय मानसि गोबां दैदेनगिरि दं गासिबो जायगायावनो बिथांमोनहा बाहागो लानानै निस्सय लाइमोनफोरनो मोजां गेबें लामा दिन्थिनो हागोन होननानै आंहा फोथायनाय दं जों नुदों मंगलबारनि सानफ्रोमबो जिहेतु बिमा माइनाव
माहारियाबो आर'ज गाबबाय थायो नाथाय खुदियामोनखौ जोङो सानसेबो माने लोगोआव लांफानानै धोरोमनि बागै बेबायदि मोनसे खाबुखौ नागिरो बे बेलायाव मा खालामनो सानो बे मोनसे हयथ' बिसोरनि ड्रबेक जानांगौ नंमारगौ नुमारा गथ'फोरखौ लाबोफानाय लाबोनांगौ दङ लाबोनांगौ लाइमोनफोरखौ जेरै लाबोनांगौ उन्दै उन्दै गथ'फोरखौ लाबोनांगौ दं बेखौ लाबोनांगोन आरो लाबोनानै बिसोरखौ उन्दैनिफ्रायनो माने फोरोंनांगौ आंथ' ओरै सानो माने बिसोरखौ बेबायदि इनस्टिटिउसननि गेजेरजों फोरोङालासिनो गावजों लाफानानै फोरों बेखौ आंबो लुबैयो बेबायदि खालामबा निस्सय रोंगोन आरो नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों ओमफ्राय हामाखै दिनैनि ट्रिटमेन्टआ नङा आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।